जुदि नोङो होनांगौब्ला मा थांनो रायजोफोर बेखौ होनांगौब्ला मा जागोन जोंना बिटिसिनि थाखाया लामा दालां मोनसेबो हानाय नङा बानायनो आरो साख्रियावफोरनो जों बेथन जोबजोबगोन ओरैनो आसाम सरकारनि बाजेटआ 2 लाख 30 crore थेवब्लाबो बिसोरो अरन होनायखौ 12.5 होनो हागोन जोंनि बाजेटआ 825 crore जोंनो मा खालामनो दिल्लीयावबो बिजेपि आसामावबो बिजेपि नोंनो जुदि अननानै थाखा हराब्ला नों जेबो जाया ओंखायनो जोंहा मानव गेदेर मानगोनां प्रमद साराबो बेयाव गल जाहैदों बेस्राया सानदोंमोन दि बिराद थाखा दं थाखानि पावार गैयाना जोंहाथ' आरो थाखा बानाय मोदियासो नङा होमबा बे जिनिसाव बे गल जानानै रायजो राजाखौ सुफुंनो हायासै गैया बे मोननै बिसोर दं बर'नाव गैया ओंखायनो बिजेपिया दहाय बुंदों बिटिसिआव जुदि सरकार जायोबा आङो 20,000 कोटिनिबो बारा खरसा खालामगोन 5 लाख हिनजावफोरनो महिलाफोरनो अरनदय होगोन 5 लाख सेल्फ हेल्प ग्रुपनो थाखा होगोन ओमफ्राय गेस सिलिन्डार जायनाखि 2.0 मोनदों बेनो 950 नालाय 250 थाखा खरि होनानै 750 मोननाय खालामगोन गेस सिलिन्डारखौ बेखौ आङो दिनै बिजेपिआव थानायखौसो बुंनो हादों एप्रुभेल बिपिआव थानायबा आं बेखौ बुंनो हाया नोंसोर आंखौ थगायसुला होननानै आंखौ होसोगौमोन बे राजीब बांगाला थगायसुलासो थगायदोंगौमोन आं खिन्थु थगायाखै बे जाहैबाय जोंहा दिल्लीयावबो बिजेपि आसामावबो बिजेपिखायसो आं बे खोथाखौ बुंनो हादों बेनिफ्राय मा बुंबावदों मोनफ्रोमबो महकुमायाव जोंहा कलेज गैया डिग्री कलेज गैया बेखौ मोनफा मोनफा गायसनबावदों बेनिफ्राय जाय दुखिया गरिबफोर डक्टर इन्जिनियार फरायनायाव एडमिसन लानो हाया बेनो 1 लाख खरि होगोन ओमफ्राय मोनफ्रोमबो गरिब दुखियाफोरनो जुदि आइएस हिसाबै पास सुबिदा दं बेखौ बिटिसिनि मानसिया हाया एप्रुभेल बिबा हाया कंग्रेसआ हाया बिजेपिआल' हायो बेखौ मिथिबायना आरो दंबावो जोंहा आइएसबिटि माने जोंहा बिराद गिदिर बास स्टेन्ड आरोखि इन्टार स्टेट मा होनो आइएसबिटि इन्टारनेसनेल बास स्टेन्ड बेखौ जोङो बानायगोन 50 कोटिनि क'क्राझाराव बाव जोंनि मानसिया गोबां दखान बानिज्य थेला रिक्सा टल गारि सालायनानै मोनजागोन बे जोंनाव बेखौबो जों हाया माबाया एप्रुभेल बिजेपिआल' हायो मिथिबायना आरो बेनिफ्राय बोसोराव 8 लाख 1.5 रेशन माइरंखौ बोसोराव होलांबाय थागोन 8 लाख मानसिनि आरो बेनिफ्राय साबसिन सरकारखौ जों गारोब्ला मा बे सरकारनो जुदि भट होआबा जोङो बे अनसुंथाइखौ जों गोमालांजोबगोन जिहेतु जों हाया दा आं बुंगोन मोनसे खोथाखौ नोंथांमोननि सिगाङाव गोदो गोदाय बुङो हारसाफोरनि सिगाङाव गोदो गोदाय बुंहैयो बर'फोराव रायजोफोर ओरै ओरैनोसै हारसाफोर थानानै गोदै बेथोर गैला ना गासिबो हा मोनजोबो नोंसोरो जेरावखि थाया होनना बुङो बर'फोरनि थांबा सिगाङाव जि गोरा गोरा होनसै मा लाब जानाय बे दा आबसुआबो जोंनो बड'लेण्ड नांथ'ला जोंनि बिटिसिखौनो डेभेलप खालामसै होननानै आरो जायनाखि बिटिआरनि लेखक दा जोंहा सुक्तियाव लिरदोंबाबो जाजोबाखैना बे आद्राखौ जों बानायजोबगोन दा बिजेपि सरकार जायोब्ला जों बेखौ बानायजोबगोन नङा होमबा आरो बिसो आरो बिराद गोरोन्थि दङ जोंहा बुंजोबनो हाया जाय लेखा गोरों बिसोरो बेखौ दा आंना मेगनाव नायजोबबानो नुनो खनसेया खमजोबखायो दं बेखौ फोरमायनो हाया ओमफ्राय जाय मानसिफ्रा गरिब दुखियाफोर बेनो बयनोबो फाक्का न' होनाय जादों बेखौ खोथा मिथिबाय माइरंआबो बायनानै जानांगौमोन दा फैसा नांला ओरैनो 3 मासनिफ्राय आरो नभेम्बर मासनिफ्राय बिलानि खाथियाव थांबावगोन दा बिलानि संख्रिसिनि बेखौ जाहैबाय खम दामावनो मोनो आरो मा खालामदों जोंहा स्पेसियेल टास्क फर्स बै मैदेर होबथाग्रा गैया होनबा दा बरदार एरियायाव बेयाव साख्रि थिसनगोन साख्रिखौ होनोब्लाबो हाया जोंनाव बिटिसिआव माथ्र 40,000 साख्रि दंखायो बेथन होनो हाया
थाखा फैसा खबर गैया पुलिस खबर गैया खबर गैया होननाया बेनोखा ओमफ्राय खायसानिबो दा दिहुननो गैया दा सेन्टारा मा बुंदों बिजेपिया बोसोरबायाव 1,000 बोसोरबायाव जाय मानसिफ्रा फैसा गोरों गथ'फोर फैसा जाब्लानो 5,000 साख्रि मोनगोन ओरैनो दंजोबो गासिबो आरो बिराद दङ आं बुंजोबला मेन मेनखौ बुंबाय आङो दा ओंखायनो